बेबायदि गरमाव ओंखायनो जोब्बाय आरोखि नैबेलाय थांबाय थांगासिनो गारहरबाय बिराद अयथासार गरम गोलोमफ्रुजोब्बाय नै लोगोफोर मिटिङाव फैनाया बेबायदि जायो आरोखि ना बिराद गरम फैगासिनो दङ प्रग्रामा जोब्बाय न'आव थांसिगोन आरोखि ना ओमफ्राय दा बेखायनो एसे थाब थाब खालि खालामनो होदों आरोखि दै गरमथार थाथ'नो हाया दै गरम बोथोरनि मिटिंना बिराद अयथासार जिरायनो हाया दहायनो प्रग्रामा दहायनो लादोंमोन 10टायावनो जादोंमोन आरोखि दा प्रग्रामा जोब्बाय काजलगाव डिसि अफिस खाथियाव दै लोगोफोर बियो चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव डिसि अफिस खाथि जोब्बाय मानसियानो लोगोफोर अयथासार मानसि जाफैदों आरोखि ना बिराद मानसि नामायजोब्बाय नै लागा मानसिया नुबाय अयथासार मानसि हेमन्त बिश्व शर्मा सारा थांसिगोन आरोखि ना प्रग्रामा जोब्बाय ओमफ्राय दा फैगासिनो दङ नै बेवहाय मानसिफ्रा रेडि आरोखि नैबे जायगायाव नै बेजों फैगासिनो दं आरोखि ना सिएम फैगोन प्रमद बर' सार ओमफ्राय हेमन्त बिश्व शर्मा सारा बे लामाजों फैगोन आरोखि प्रग्रामा जोब्बाय दहायनो 10टायावनो लादोंमोन ओमफ्राय गरम दिन ना जिरायथेरनो हाया थाब हंगारबाय आरोखि काजलगाव डिसि अफिस खाथियाव दै बियो रायजोफोर काजलगाव डिसि अफिस चिरां डिस्ट्रिक्टआव बियो चिरां डिस्ट्रिक्ट नायलांबाय था आं देखायलांनि आरोखि ना देखायगासिनो दङ गोबां मानसिफोर दङ बेवहाय फैथ'वाखै दाबो फैसिगोन दसेनि उनाव दा बेखायनो नेगासिनो दं आरोखि ना सोरगिदिं मानसिफोर दङ हेमन्त बिश्व शर्मा सार थांसिगोन आरोखि ना ओमफ्राय गरमा बाराद्राय आरो गामिनि रायजो राजाफ्रा बारा जिरायनो हायाना बेबायदि गरमाव ओंखायनो जोब्बाय आरोखि नैबेलाय थांबाय Friday.